बे हावलियाव गांजेमा हटेल बर'निफ्रा गोथाव गोथाव ओंख्रि संनाय मोनो नेशनेल हाइवे खाथियावनो बारा गोजान नङा आरो मा होनो बड'लेण्ड गेस्ट हाउस खाथियाव बेन्निबारि नै हावलि आरो बरपेटा रडनि गेजेराव बेन्निबारि गांजेमा हटेल माबोरै मोजां ना गोथाव गोथाव मोन ना गोथाव मोनजायो बिराद बर'नि सब आइटेम मोनजोबगोन सबाय अनलाफोरबो मोनना सबाय अनलासो मोनजोबो गांजेमा नामानो गांजेमा मा जाहैबाय नालाय आसामिस थालि मोनगोन मेनु बर' थालि दाना एसे हटेल सिङाव एसे हटेल सिङाव एसे खिथिनि आं दा हटेलनि सिंनि बाहागोफोरखौ एसे देखायना होनि नायलांबाय था बे भिडिअनि जोबनायसिम बेवहाय फैना जानानै गोजोननाय मोनगोन न'नि बायदि जाग्रा मोनो आलु बाथोन दुन्दिया बाथोन अनेक बर'नि गांजेमा एंखावरि बाथोन दासो खुलिदो संनायफोरा जाथ'वाखैनो मा कास्टमार गैथ'वा नै जागोन नामा बिसोरो मालिका कास्टमार सानै दंफैयो बिसोरनो जानायनि बेबस्था खालामगासिनो गोदान गोदान संनानै होदों फुरा फ्रेस संनाय मोनगोन आरो बेवहाय फुरा डिजाइननि खालामदों हगारदो माबायाव बरपेटा रड हावलिजों फैबा हाबलांनो हागोन बयबो एसे बुंलाय फुरा मा मोनो एसे बुंना हो एकदम न'आव जेरै जानानै जेरै मोनो नोंथांमोना बेयाव फैनानै बिदि मोनगोन फै गासिबो हाबफै गांजेमा हटेल हावलिनिफ्राय 2 किल'मिटारसोल' जायोना आलु सेफ्लेनाय फानलु सेफ्लेनाय फान्थाव सेफ्लेनाय आलु बाथोननिफ्राय न'आव जेरै मोनो बिदिनो एकदमबारे बड'लेण्ड गेस्ट हाउसनि खाथियावनो बेन्निबारिनि नांखानाय होनना बुंजायोआनो मथा मथि दे हाबफैयो बयबो हाबफैलायदो खम खरसायावनो गोथाव टेस्ट लाफैदो हाबफैनानै दे बाय